नायनो नों मा लाखो खोन्थालाय ओइ गथ' फिसानि गस्ला लादों मोननै Hey guys, खुलुमबाय आंनि दिनैनि मोनसे गोदान भिडिअ बयखौ बरायनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दङ नै दिनै आङो बिसालाव एसे बेरायनो थांनो नागिरदों आरो बेखौनो नोंथांमोनजों एसे शेयार खालामनोसै आङो दा थांनो ओंखारबाय सब रेडि जाजोब्बाय बोरायाबो थांनो ओंखारबाय आरो ओमफ्राय दा थांबाय थानोसै बिसालाव डाइरेक्ट लोगो मोनहैबाय दं दे गाइस सौफैबाय नै बिसालाव बेग अफार होगासिनो खोमानो ट्रलि अफार माबायदिलै इ मोननैयाव 399 जों इमान लसनि बायदोंना खनसे ओइ नै जोंहाना नै एदो दुदाइबो नेকি जोंहाना नै एखे सेन्डेल नायदों नै ओरैनो सेन्डेल गथ' फिसानि गोजा सोना नायनि जायोना जाया इयो आयौ मानसि गोरा ए नै आइथिं गिदिरथार आंना नायलाय नै मोजांथार हामदों लाबा लाजागोन होनदो नांथ'आलै बेयावलाय आरो माबायदि फैदों मोजाङानो फैया बिसालाव नायनो नों मा लाखो खोन्थालाय ओइ गथ' फिसानि गस्ला लादों मोननै आं मा नागिरदों होनबा बे गारि बुस्रिग्रा बै खोमोना बेखौ नागिरदों आङो बेयाव गैया माथो बेसे मोनगोन खोमा थक अबेसो गोलैबाय थिखो मा दांनाय लोगो लोगो गोलैब्रायलाय गजोब्बाय किचेनाव हगारनो मोजां जायो लाय ट्राय नायबाय गस्लाखौ ओइ नायनो थिगानो नुदों এই गुफुरखौबो मोजां नुदों आरो अबे सोलोंग्रा इयो मा सिअनथावथाव नायलाय माबा लाग्रासो इयाव ससफोर लाग्रा मोजां नङालै इयो बिबारा गाइसनि टाब नायदोंमोन टाब थुलुंसि गायनो थाखाय बेयाव बिबार आगर आगर दं आरोना मोजाङानो नुदों आरोना फिसा बेयो बेसेथाय चेनेल्स 60 एसेल' 10 थाखा बारायो Или тяна уже такая. 얘네 जोंनि बायदिया itu 57 ji मोजां नुखाबाय आङो
Nih, ji ontok tok ka. Itu ki waterproof. Ayo nih na. Oh. Ji mojang kale. Nih. So ये कैंडल का ज़रा ना आं बेवहाय फैबाथाय आं गासिखौबो लांजोबनो लुगैयो गाइस ए मोजांथार व्हाइटनो जाना गुफुर दंखायो दा काबा थाइबानि बिमबार नागिरथिंगासिनो नैयो जोंहा थाइबानिखौसो होयो मिस्टारा बिलिं होबाय दं नै गाइस नै न'आव सफैबाय आरो बिसालनिफ्राय मा लाबोखो आं बेखौनो नोंथांमोननो एसे खोन्थानोसै ड्रेसबो चेन्ज खालामाखै आं आथिं आखाइ सुबाय ओमफ्राय डाइरेक्ट आङो मा लाबोखो बेखौनो खोन्थाग्रोनोसै आरो ओमफ्रायसो आं ड्रेस चेन्ज खालामसै होनदो खोन्थानि र' मा लाबोदों फार्स्टआवनो नै बिला एसे गोलाव फार्स्टआवनो खोन्थानोसै नै पेप्सि लाबोदों आङो गरम बोथोर फैबायना ओमफ्राय बेयो मिस्टारा लाबोदों स्पटिं गाव गाननो थाखाय ओमफ्राय नै साबोन लाबोदों नैबे साबोनखौ होयो आरो जोंहा बेखौ लाबोदों बेनि उनाव बडि वाश लाबोदों लाक्सनि बेखौ आं होयो आरो ओमफ्राय नै माने मना लांखायाखैमोन बे मनाखौ फिसासानो बायना लाबोबाय आरो बे मनाया जाहैबाय 100 रुपिस 99 ओमफ्राय सब न'नि इउज खालामग्रा गोजा आरोना माने न'नि गोजा आंनि मोनसेबो आंनि थाखाय मोनसेल' लादों आङो सब माने न'निनो गोजा आरो बेनि उनाव ब्रास Colgate ibu Colgate ada Sensodyne ini mana bathroom modern takai ini takai ni kitchen ni takai ini mana baby ko labda kom dami sporting kan takai ओरैनो गानसोमलाबायनो थाखाय अबाव थांबा गानलाबायनो दाम खमनि बेनि उनाव बै आंनि लोगोनि फिसाजोनि थाखाय बेखौ बायदों आङो जि किउट का कालाराबो ओमफ्राय नैबेजों स्कार्ट दं आरो आयो जि थेख्लाख्ला फिसासानि स्कार्टआ बेखौ लाबाय आङो ओमफ्राय नैबेखौ जोंहा मामिनो लादों ओजोंहाय कार्बि आलं थांबा मोजां नुनानै लाखाबाय आङो कार्बि आलं थांनो टाइम जाबाय नालाय ओंखायनो मामिनि थाखाय ओमफ्राय प्लेट लाबोदों नै बे प्लेटखौ जोंना प्लेटआ माने मा होनो भाजि लायलाय सब गोमो जाजोब्बाय आरो ओंखायनो आलासि फैबा सासेनो मालाबा साहा होनो थाखाय मालाबा लाजिनाय नाङोना आलासि फैबा ओंखायनो लाबाय आं बेखौ 6टा लाबाय आरो बे गंसेयाव पर पिस 45 लादों ये 45 40 45 ओमफ्राय गैला गाइस नै बे मना जेबो गैला सब न'नि बुस्थु गोजा आरो आं सानदोंमोन एसे बुरजानो शपिं खालामनो खिन्थु जेबो बुस्थु बिसालाव इमानखिनि मोजां बुस्थु ड्रेसआनो गैया ओंखायनो आङो लानाय जायासै ओमफ्राय आरो बिराद गोबाव जाबायमोन शपिं खालामिया माने आंबो थांदों नालाय मिस्टाराबो बे डिउटियाव दंहैयोमोन नालाय ओमफ्राय थांनाय जायाखैमोन ओंखायनो बेफोरो साबोन सुबोन गासिबो जोबजोबना दंमोन ओंखायनो दिनै लायबाय गाइस बेखिनियानो आरोना बेखौ सोना दोनफिनजोबसै आं ड्रेस चेन्ज खालामना लानोसै दा लोगो मोनबाय दं गाइस नै गस्ला गोदानखौ गानना नायबाय आं गोरोब जादों जानायाथ' थिगानो दाम खमनि गस्लायालाय बेसेथो मोजां जानो होनलाय
नै गाइस मैथा बांगालजों ना संनो नागिरदां नै नायाबो सब्रै बे सब्रैजोंनो मैयानो लाबोनाय आरो बे नाखौ बेजोंनो मैथा बांगालजों आरामनो संना जानोसै आङो रुनानै आं बेखौ सुना लाग्रोनोसै बेखौ एवथ्रोमना लाग्रोनोसै नै मैथा बांगालखौ सुना लाखांबाय आं बेनि उनाव ओरैजाय आङो जोगोनार बिजौ एवगासिनो नै बेनिफ्राय नैयाव थाव होना लाबाय सारायाव ना एवनो थाखाय नै नाखौ एवनोसै माने एवफ्रामगोन आरो एवफ्रामनानै बे जोगोनार मोनबासो बेखौ संगोन आङो जोगोनार बिजौआ मोनबासो दा आं नाखौ एवफ्रामना लाग्रोनोसै जि बरियानो थावा दुंबाय एवथ्रमबाय दं नै मैथाखौ डाइरेक्ट रुखाबाय आङो दैयाव होनानै दैखौ फुदुंग्रोना लादों आरो ओमफ्राय आङो डाइरेक्ट दा जब्ब होबाय मैथाखौ ओमफ्राय नाखौ गोदौबाय थाबाथाय होनोसै आरो बेयावबो नै मिस्टारा ना लाबोबावबाय बेखौ फ्राय जानोसै नै गाइस नाखौ हरबाय आङो ओंख्रियाव माने मैथायाव एसे गोदौनो होनोसै होमबानो मोनबाय स' गाइस नै मैथा बांगालजों नाया जाखांगलायबाय आङो दासो गोसोआव फैदों गाइस नायलाय जाखांनानै थोरसि माबाजोब्बाय ओमफ्राय नै ना फ्राय ओमफ्राय नै बियो माबाया जोगोनार बिजौआ ओमफ्राय दिनै हरनै ना खर'मोन आरो बेखौबो जाजोबनो हायासै जाखांगलायबायलै सर खोन्थानो बावना थाबाय दासो गोसोआव फैबाय